लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आ जोबोद आलादा जानानै फैगोन। दा बे भिडिअ'आव नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आं फार्स्ट टाइमनि थाखाय नोंथांमोननि सानडे कमेन्ट बक्स। दा बे सानडे कमेन्ट बक्सआव नोंथांमोननि सोर बिथांमोननि कमेन्ट्सआ बाहाय जायगा मोनखो दा उनाव नोंथांमोना मिथिलांगोन। दा फाय बुंनो गोनाङा सिगाङाव बुंखानानै होनो आखायाव लानाय जादों जे साफ्रोमबोनि कमेन्ट्सखौ बाहाय सानडे कमेन्ट बक्सआव थिखोनानै होनो हाजोबा बेनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिग्रोनाय जाबाय। जायफोर बिथांमोननिया माखासे कुइसन खालामजाथाव आरो बयनिबो थाखाय बे सोंथिया जानो हागौ बेनि थाखायसो बिथांमोननि कमेन्टखौ लानानै बाहाय बक्स हिसाबै दैखांना होनाय जादों। नाथाय साफ्रोमबोनि कमेन्ट्सखौ आं बाहाय होनाय जायाखै। अदेबानि जायखिजाया कमेन्ट्सखौनो आं रिप्लाइ हरजोबखायो। नाथाय फ्रायानो जोंनो जेनाखि गाहाम हामलायनाय जासिहरो बेफोरबायदि कमेन्ट्सफोरखौ बाहाय थिखोनानै होजानाय जाया। नोंथांमोनाबो बेखौ मिथिखानाय जायो। दा जेखि जाया जायफोर बिथांमोना आंनि जेनाखि मोनफ्रोमबो भिडिअ'आव कमेन्ट्स हरबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावहरग्रोबाय। दा बिनिफ्राय जायफोरनि कमेन्ट्सआ बाहाय सानडे कमेन्ट बक्सआव गाखोनाय जादों बिथांमोननिखौबो आङो आरोबाव फिन साबायखर बावहरनाय जाबाय। दा जाहाथे गावनि जानानै बयनिबो कुइसन खालामहरनाय बायदि गोबांनि सायाव बा गोबांनोनो गोनां जानाय कुइसनखौनो सोंहरनाय बायदि मोनदों बेनि थाखायनो बाहाय माखासेखौ आं दैखांना होनाय जादों। दा बिनि सिगां गोबां भिडिअ ओंखारलांबाय, गोबां कमेन्ट्स ओंखारलांबायमोन। बेसेबाबो गोबाव जाबाय अब्लाबो आं कमेन्ट बक्स बानायनाय जायाखैमोन। नाथाय माखासे नायगिरि बिथांमोना कमेन्टआव बिहरनायलाय आं दिनै बेखौ फार्स्ट टाइम खालामनाय जाबाय। दा अब्लालाय जायफोर लोगोफोर नोंथांमोनहा कमेन्ट्स होदोंमोन बिथांमोनहा फारियै नायलांनो हानाय जासिगोन। बेबायनो फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा बाहाय फार्स्टआव होदों नोंथांमोननो मनन्जय बरगयारि क्रिएटर। मनन्जय बरगयारि क्रिएटर बिथाङा होनहरदों फेसबुकआव माब्रै रां खामायो आदा भिडिअ बानायनो हागोन ना होनदों। दा बिनि सिगाङाव नोंथांनि कमेन्ट्सनि थाखाय साबायखर बावहरबाय दे फेसबुकआव रां खामायनो हानायनि सोमोन्दै भिडिअखौ आं एसे उनाव खालामगोन। अब्लाबो आं बाहाय नोंथांमोननो बाहाय बुंना होखानो आखायाव लानाय जादों दि फेसबुकआव रां खामायनांगौब्ला फार्स्ट टाइम नोंथाङा फेसबुक पेज खुलिनांगोन। नोंथांनि प्रफाइलजों फेसबुक पेज खुलिनांगोन आरो फेसबुक पेजआव जेसेबांनाखि प्रफाइलनि थानो गोनांफोर दा बेखौ नोंथाङा नंगौयै बा सहि बा कारेक्ट एड्रेसखौ नोंथांमोना बाहाय फिलआप खालामनो नांगोन। जाय नोंथांनि आइडिजों जायखिजाया आइडि प्रुफजों मिलायनाय जागोन। दा बिनिफ्राय बे पेजआव नोंथाङा आर्टिकेल लिरनो नांगोन। आर्टिकेला बेनो जाहैगोन इंराजिजों लिरजोबनांगोन आर्टिकेलखौ आरो बे आर्टिकेला रावनिबो आर्टिकेलजों सेम जानो मोननाय नङा। सिगांनि आर्टिकेल ओंखारखांनायजों नोंनि आर्टिकेलजों मिलायनो मोननाय नङा। ओरैबायदि जानांगोन जे नोंथाङा मुलुगाव आर्टिकेल गैफेरै आर्टिकेलखौ नोंथाङा बाहाय लिरनो नांगोन। मोनबा आर्टिकेल बे मोनबा आर्टिकेलखौ इंराजिजों लिरनो नांगोन आरो बे इंराजि लिरनाय आर्टिकेलखौ नोंथाङा जेब्लाना मोनबा आपल'ड खालामगोन आरो बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा मनिटाइजेसननि थाखाय बे नोंथांनि पेजखौ एप्लाइ खालामनो नांगोन। आरो जेब्लाना एप्लाइ खालामगोन अब्ला जुदि नोंथांनि आर्टिकेल्सआ गुगोल एडसेन्सजों रिकगनाइज जायोब्ला नोंथांनि बे पेजखौ एप्रुभ खालामगोन। एप्रुभ खालामनाय लोगो लोगो नोंथांनि पेजआ एड्स जानानै फैगोन, मनिटाइजेसन जानानै फैगोन आरो नोंथांनि पेजआव नोंथाङा गोबां मा नांगौ आर्टिकेल्स लिरनानै हगारनायानो जा, फट' आपल'ड खालामनायानो जा एबा नोंथाङा गुबुन भिडिअफोर हगारनायानो जा बाहाय नोंथांनियाव एड्स फैगोन। जेब्लाना एड्स फैगोन लोगो लोगो नोंथांनियाव मा जागोन राङा हाबनो लासिगोन फारियैनो। दा जुदि फेसबुकखौ नोंथाङा बेबायदि मनिटाइजेसन खालामनानै लानो हायोब्ला इउटिउबनिफ्राय साबसिन फैयो। मानो होनबा इउटिउबनिफ्राय साबसिन बा बांसिन फेसबुकआव नायगिरिफोरा नायो, फल'वार्सफोरा थायो। मानो होनबा साफ्रोमबो फेसबुक नायो नाथाय साफ्रोमबो इउटिउब नाया। अब्ला नोंथांनिया बारबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैदोंमोन मबाइलजोंनो मोजां जादों नोंथां गुड बिथाङा होनहरदों मबाइलजोंनो खेबोना गुबुन केमेराजों इउटिउब भिडिअ खालामो आदा होनदों। दा बेहाय गुबुननिखौ आं बाहाय बुंनो हानाय नङा नोंथां। जिखिजाया आं बाहाय मा खालामो बेखौ नोंथांमोननो बाहाय खिन्थानो होनो आखायाव लाबाय जे आङो सिगाङाव मबाइलजोंनो खेबोमोन। नाथाय आं दा जाखिनि नोंथांमोना नुबाय थायो दा बेखौ आं स्क्रिन कास्टसो खालामनानै एबा स्क्रिन भिडिअसो खालामनानै होयो। फट' खालामखांनायनि उनावहाय आं स्क्रिन भिडिअ खालामनानै होयो। स्क्रिन भिडिअ खालामनानै इडिट खालामो। इडिट खालामखांनायनि उनावसो आं बेखौ नोंथांमोननो हगारनानै होनाय जायो। दा जायफोर बिथांमोनहा केमेरा बाहायनानै गावखौ लोगोसे होनो सानदों बिथांमोनहा अब्ला केमेरा बाहायनो हागोन। गुबुन केमेरा जेसेबां केमेरा मोजां एसेबां नायगिरिफ्रा बांसिन मोनो। पिकचार कुवालिटिया जेसेबां मोजां नायगिरिफ्रा बांसिन नायो। नाथाय
नोंथाङा जुदि मबाइलजोंनो सुरु खालामनो सानदोंबा मबाइलजोंनो खालामजायो, जेबो नङा। आंबो मबाइलजोंनो जागायजेनदोंबा मबाइलजोंनो दासिमबो सोलिगासिनो दङ। जुदि खेबनो गोनांबा मबाइलखौनो बाहायनाय जायो। गोजोन्थों सोंनायनि थाखाय। दाना नेक्स्टआव गाखोदोंमोन मनिराम बर'। आदाया वाट्सएप ग्रुप गैयाब्ला खालामना लादो आदा, ग्रुपआव शेयार खालामनोबो हागोन। दा मनिन बर' बिथां सोंहरनाया थिगैनो दङ, नाथाय आंनाव वाट्सएप ग्रुप गैया, बेखौ आंबो मिथिबाय। नाथाय मोनसे खोथाखौ आं बाहाय बुंनो आखायाव लादों। नोंथाङा बुंनाय नैबे ग्रुपआव शेयार खालामनोबो हागोन होननाया जाहैबाय, बेखौ आं हानाय नङा। जुदि नोंथांमोना खावलायबाय थायोब्ला वाट्सएप ग्रुपखौ आं खुलिनो हागोन, नाथाय वाट्सएप ग्रुपआव आंनि भिडिअखौ आं शेयार खालामनो हानाय नङा। मानो होनबा इउटुब गाइडलाइन बायदिब्ला जाय इउटुबार बिथां, बे इउटुबारा गावनि भिडिअखौ जेब्लाना एड्स फैगोन एबा एडभार्टाइजमेन्ट फैगोन लोगो लोगोनो बे भिडिअखौ आं नायनोबो हानाय नङा। जाय क्रियेटर बे नायनोबो मोना, गावनि भिडिअखौ गाव नायनोबो मोना, आरो गावनि भिडिअखौ गावनो गुबुन जायनोखि जाया मानो बिथाङा शेयार खालामनो मोननाय नङा। जुदि आं वाट्सएप ग्रुप खुलियोब्ला नोंथांमोनासो बे ग्रुपआव शेयार खालामहरनांगौआ नोंथांमोनासो खालामहरनांगोन। नाथाय आं खालामोब्लाबो, वाट्सएप ग्रुप खालामोब्लाबो आं आंनि भिडिअखौ ग्रुपआव शेयार खालामनो हानाय नङा, एबा पार्सनेलि सोरनिबा वाट्सएपआवनो जा, सोरनिबा मायावनो जा, बा फेसबुकआवनो जा, आं बेखौ शेयार खालामनो हानाय नङा। जुदि शेयार खालामोबा इउटुब गाइडलाइननि बेरेखा जागोन आरो आंनि मनिटाइजेसन एबा आंनि चेनेलाव एसे प्रब्लेम जानानै फैगोन। अब्ला सोंनाया नोंथांनिखौ बारबाय। दानिया फंबाय दङ गोजोन बसुमतारिया हरदों, मानो स्क्रिनखौ गाहायजों बोख्लायबाय थायो ब्र' होनदों। दा स्क्रिनजों बोख्लायबाय थानाय खार'ना बेनो, दाबो आं बोख्लायगोन, दाबो बोख्लायदों नै। बेबायदि बोख्लायनाय खार'ना जाहैबाय नोंथांमोनहा, आं दहायनो बुंखांखाबाय जे आङो स्क्रिन कास्ट एबा स्क्रिन भिडिअसो खालामनानै होयो नोंथांमोननो गोरलै जानायनि, थाबैनो जानायनि। अब्ला बाहाय स्क्रिन भिडिअ खालामनायाव इडिट खालामनो थाखाय आं बाहाय टुल हानहरनाय जायो। ओरै बोख्लायनानै नैबे पेन्सिल बादि नुदों नोंथांमोना आगदा खनायाव, बाहाय आङो क्लिक खालामगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो आं बेजों लिरनो हायो जे नोंथांमोना बबेखौ खिन्थानो नागिरदों, आं बेखौ हाइलाइट खालामनानै होनो हायो। जेरै नोंथांनि कमेन्ट्सखौ आं हाइलाइट खालामनो थाखाय बेबायदि बोगोन, बेबायदि बोनांगौ जानायाव आं बेखौ टुलखौ हानहरनांगौ जायो। अब्ला जुदि बेबायदि बोयोब्ला नोंथांमोना नायनायाव साबसिन मोनो आरो साबसिन जायो। बिनि थाखायनो आं बे टुलखौ हानहरनाय जायो। आरो बे टुलखौ हानहरनानै नोंथांमोना कालारबो चेन्ज खालामनो हायो, माबो चेन्ज खालामनो हायो, गासिबो हाजोबो बाहायनो। अब्ला ओंखायनो आं बेखौ गोजौआव बोख्लायनाय थानाय जायो। बेखौ मिथिनायनि थाखाय, सोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दाना नेक्स्टआव सोंदोंमोन राजा मिथिंगा। वाव, राजा मिथिंगा नामाथ' जोबोर मोजां, आंनाबो मिथिंगा। अब्ला बिथाङा मा होनदों, इउटुबनि ब्लगफोरनि मिउजिकखौ माबोरै नायनानै आरो माबोरै मिथिनानै डाउनलड खालामगोन सार, अन्नानै खिन्थाहर। दा बाहाय इउटुब ब्लगनि थाखाय जेब्लाना मिउजिक नोंथाङा बाहायगोन, बाहाय जोबोद रिक्सनि खोथा। जुदि नोंथाङा नोंथांनि मिउजिक अरिजिनेल गैखायाब्ला गुबुननिखौ बाहायनांगौआ जोबोद गोब्राब, आरो बेखौ बाहायबाय थायोब्ला सानसे समाव नोंथाङा कपिराइट स्ट्राइक फैजागोन, बेथ' नंखागौ। कपिराइट क्लेम फैगोन, बेथ' नंखागौ। दा बेयाव आं बिथांनो आं कमेन्ट्सआवनो मोनसे गुबुन हिन्दी भिडिअनि लिंक हरखांखाबाय, बिथाङा नायखांबाय जानो हागौ। नाथाय गुबुननियावबो बे सोंथिया थानो हागौ, ओंखायनो आं बेखौ बुंनाय जादों जे जेब्लाना ब्लग भिडिअ खालामो अब्ला जों मिउजिक होनो सानो। मिउजिक होआबा जोंना इन्टारेस्ट जाया, सिरि सिरि रायज्लायनायबो गैया, माबो गैयाबा नायनायाव इन्टारेस्ट जाया। बिनि थाखायनो मिउजिकखौ नांगौ, थिगैनो दङ। नाथाय मिउजिकखौ नांगौनि थाखाय गोबां मिउजिक बेबायदि इउटुब इउस खालामनो हानाय मिउजिकनि वेबसाइटफोर दङ। वेबसाइटफोराव डाउनलड खालामनानै लानो हागोन, नाथाय फैसा होनांगोन। फैसा होनायावसो बेखौ वेबसाइटआव हाबनानै नोंथाङा मिउजिकफोरखौ डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। दा बिनि सोमोन्दै आं उनाव भिडिअ खालामगोन। नाथाय फैसा होआलासे मोननो गोब्राब, आरो जाय फैसा होआलासे मोनगोन बेखौ नोंथाङा इउस खालामबाय थानो हानाय नङा। जुदि हायोबा कपिराइट स्ट्राइक फैगोन, आरो कपिराइट गैयैखौ जों मोननो गोब्राब। आरो जुदि मोनोब्लाबो, जुदि मोनसे भिडिअनि मिउजिकखौनो गुबुन भिडिअआवबो हगारबाय थायोब्ला बेखौ लोगो लोगो इउटुबा बेखौ नोंथांनिखौ ब्लक खालामहरनो हागौ। आंबो सिगाङाव मोनसे मिउजिकखौ हगारफाबाय थादोंमोन, सिगां बानायजेननाय समाव। बाहाय लोगो लोगो बाहाय फैदों मर इउजार्स आर एप्लाइ दिस मिउजिक, माने मा बांद्रायै बाहायबाय आरोखि। बे मोनसे गानखौनो, मोनसे मिउजिकखौनो गुबुन भिडिअआव हगारबाय थायोब्ला बे बांद्राय बाहायनाय जागोन। दा नोंथाङाल' फ्रियाव मोनदों होननानै नोंथाङाल' हगारनाय नङा, गुबुनाबो बेखौनो खालामना हगारगोन। अब्ला इउटुबाव एभेलेबेल जागोन, लोगो लोगोनो बांद्राय इउज खालामबाय होननानै नोंथांनो हरनाय जागोन। जुदि मनिटाइजेसन बुंबा, मनिटाइजेसना बे भिडिअआव नोंथांना अन जानाय नङा। अब्ला नोंथाङा
इउटिउब भिडिअ हगारनानै जेबो मुलाम्फाखौ मोननाय नङा। ओंखायनो गावनि भिडिअआव गावनि मिउजिक खालामनानै हगारनो हायोबा थिगैनो दङ, नाथाय गुबुननिखौ लायैआनो गाहाम आरो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङमोन फ्ल'रि एइच ग्रे। बिथाङा होनहरदों आदा CISF नि कुइसन बानायनो हागोन नामा नों होनदों। दा CISF एबा गुबुन जेसेबांनाखि एग्जामानो जाया मानो बेनि सायाव आङो जानाखि आं दा नोंथांमोननि सिगाङाव हगारबाय थाखादों माखासे कुइसन्सफोर, बेफोरनो गासिबो फैखायोखा। बबेबा मोनसे पार्टिकुलार एग्जामनि थाखाय बेखौ होनाय जायाखै। जुदि नोंथांमोना थाम्बनेइलाव नुदों, हमनानै ला नैबे नोंथांमोना फरायनानै नैबे नोंथाङा हरनाय नैबे टेटनि कुइसन्सफोर होननाय बाहाय नुदों। दा बाहाय टेटनि कुइसन्सफोर होनाया टेटआवल' फैगोन बे नङा, गासिबो एग्जामावनो बियो कमन जानो हागौ। आरो गुबुन भिडिअफोराव कुइसन बानायना हगारदों, बेबो गासिबो कुइसनानो गासिबो एग्जामनि थाखायनो कमन जानो हागौ। ओंखायनो गासिबो नायजायो। नाथाय आं बाहाय गोजौआव थाम्बनेइलाव मानो टेटनि कुइसन्सफोर होनानै होनदों, दा बेखौ आं हाइलाइट खालामनानै होनाय जादों जे टेटना आथिखालाव सोलिबाय थानो नागिरदों। ओंखायनो टेट होनबा बयबो नायो, एसेब्लाबो नायनो गोनां जायो। बेनि थाखायनो टेट होननानै बाहाय नोंथांमोननियाव थाम्बनेइलाव लिरना होयो। नाथाय बे कुइसना टेटआव जे फैथारगोन एबा टेटआवल' जे फैगोन बे नङा, गासिबो एग्जामावनो गासिबो माबायावनो इन्टारभिउफ्रावनो नोंथांनो थाखाय फैनो हागौ। ओंखायनो गासिबो नायजायो। पार्टिकुलार CISF, पार्टिकुलार टेट, पार्टिकुलार RRB, AP बायदिसिनानि थाखाय बेखौ बानायनाय जायाखै। ओंखायनो नोंथाङा गासिखौबो नायनो हागोन। बेनिफ्राय नुदों दानसोरां बसुमतारी। आदा नोंनि माखासे भिडिअनि साउन्ड आरो रावा गोदो जायो, बेनिखायनो आदा अननानै रावखौ साउन्डखौ गोबारै खोनानाय बायदि बानायना हरो। दा नोंगौ थिगैनो दङ। सिगाङाव आं माखासे माबा खालामामोन, इयारफनजों इउस खालामोमोन, इयारफनजोंनो रेकर्ड खालामनाय जायोमोन। नाथाय आथिखालाव दा आं माइक्र'फन बाहायबाय। माइक्र'फन बाहायनानै दा माइक्र'फननि गेजेरजों साउन्डखौ रेकर्ड खालामनाय जायो। आरो आंना स्टुडिअ गैया। स्टुडिअ गैयिनि थाखाय आङो बेबायदि जानांगौ जायो। गुबुन रुमावसो जेब्लाना रावबो गैयैयाव सिरियै बेखौ बानायनांगौ जायो। बेनि थाखायनो बाहेरानि साउन्डआबो बाहाय हाबो। नाथाय पार्टिकुलार स्टुडिअ खालामनो हायोब्ला साबसिन जागोन। आं बेखौ आसा थिबाय। आं इयुनाव स्टुडिअ खालामनो हायोबा नोंथांनि जानाखि लुबैनाय बादि फिननाय बेखौ आं खालामनो हागोन होननानै आसा खालामबाय। अब्लाबो आं ट्राइ खालामलांगासिनो दङ। गोजोन्थों। नेक्स्टआव फैबाय जेनिफार बर'। जेनिफार बर'आ होनदों बर'आव ट्रेन्सलेसन खालाम स्क्रिनआव लिरनाय वार्ड कुइसन्सफोरखौ। नोंगौ थिगैनो दङ, नोंथांनि सोंनाया बर'आव लिरजोबोबा साबसिन जायो, गोरलै जायो। नाथाय मोनसे खोथाया बेनो, बर' इन्टारभिउआ जोंना बर'आव फैगोन बे नङा। जोङो टेट होनो ओंखारदोंबा टेटआल' जोंना बर'आव फैनो हागौ, बर'नि लिरनो मोननो हागौ। नाथाय गुबुनफोराव जों बर'नि लिरनो मोननाय नङा। जेरै RRB लिरोबा जोंनाव रेलवेआव जों इन्टारभिउ होयोबा बर'नि अपसन मोना। मा होनो गुबुन भिडिअ AP आसाम पुलिसनि मोनोबा जोंनाव मोना। SSC नि जोंनो एग्जाम होनो ओंखारोब्ला SSC आव जोङो बर' अपसन मोना। ओंखायनो कुइसन्सफोरखौ कमन जानायनि, थाब गोरलैनो बुजिनो हानायनि इंलिसाव लिरनाय जादोंमोन। दा ओमफ्राय आं बेखौ बुंनाय समाव आङो बेखौ बर'आव ट्रेन्सलेसन खालामखायो जा हायो। नाथाय गासिखौबो हाजोबा, बानायजोबनांगौबा जोबोद गोलाव जायो। मोनसे फिसाखौनो बार बुंबाय थानांगौ जायो। बेनि थाखायनो बबेखौबा गोरलैखौ बारनाय जायो। जा हायो नाजागोन। नोंथांनि सोंनायनि फिननायखौबो आं खालामनो आखायाव लाबाय। नेक्स्टआव फैगोन टेकनिकेल कनक ब्रह्म। बिथाङा होनदों आदा आंनावबो बिदिनो क्लास 10नि बहुद नट्स दंमोन, बेखौ आं माबोरै PDF फाइल बानायनानै अननानै फोरमायहरलाय। दा बेयाव PDF फाइल बानायनायनि बिथाङा रिकुवेस्ट खालामदोंमोन आंखौ, टेकनिकेल कनक ब्रह्म बिथाङा। दा बिनि लोगोनो आं मोनसे भिडिअ खालामनानै हगारखांखाबाय। बिथाङा नायखांबाय जानांगौ। आरो गुबुन जायफोर नोंथांमोना नायाखै, नायनो हानाय जागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जादों। डिसक्रिपसननि गेजेरजों नोंथांमोना नायनानै PDFखौ माबोरै बानायो बेखौ मिथिनो हानाय जागोन। बेनिफ्राय दङ जोंसार नार्जारी। हे सार, PDF फाइलनि पासवार्ड होनायखौ माबोरै रिमुभ खालामफिनो? दा बेयोबो मोनसे जोबोद गिदिर सोंथि। बेखौ आं नायनानै दंगासिनो, बानायनो सानगासिनो। एसे उनाव नोंथाङा बेखौ नुनो मोनसिगोन जे PDF फाइलनि पासवार्ड थानायखौ माब्रैजाय रिमुभ खालामफिनो। दा बेखौ जुदि नोंथाङा पासवार्डखौ रिमुभ खालामनो गोसो, अब्ला नोंथांखौ आं बाहाय बुंहरनो आखायाव लानाय जाबाय। गुबुन एपफोर दङ रिमुभ खालामनो हानायनि एप्लिकेसनफोर। नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै हाउ टु रिमुभ पासवार्ड फ्रम PDF बेबायदि लिरनानै नोंथाङा सार्च खालामोबा गुबुन एपफोर फैगोन। लोगो बेजों खालामनो हागोन। आरो मोनसे गुगोल क्रोमावबो जायो, बेखौ आं उनाव बानायना होगोन। नाथाय जाय PDF फाइलनि पासवार्डखौ नोंथाङा डिलिट खालामनो सानदों बा रिमुभ खालामनो सानदों, बै PDF फाइलनि पासवार्डखौ नोंथाङा मिथिनांगोन। जुदि मिथियाब्ला बेखौ हानाय नङा। नोंथाङा पासवार्ड मिथिखायोब्लासो बेखौ रिमुभ खालामनो हागोन। पासवार्ड मिथियाबा
बेखौ हानाय नङा। बिनि थाखायनो नोंथाङा जायखौ रिमुभ खालामगोन बिनि पासवर्डखौ मिथिग्रोनांगोन। बिनि थाखाय आं उनाव भिडिअ खालामगोन, नोंथाङा नेनानै था। बेनिफ्राय दङ बिश्वजित बर', बिथाङा बेस्ट भिउवार्स, सानफ्रामबो नायो, मोजां कमेन्ट्स हरो, बिनि थाखाय थेंक इउ, रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। गुबुन गुबुनफोराबो हरो, होमब्लाबो बयखौबो फिन साबायखर बावहरनाय जाबाय। बाहाय नों सार 2019 जानुवारि टु जुननि कारेन्ट एफेयार्स बानायनो ट्राइ खालामनाय प्लिज PDF फाइल। दा कारेन्ट एफेयार्सनि खोथा होनदों, बानायगासिनो थायो आं मोनफा मोननै माखाय सानफ्रोमबो दैलि कारेन्ट एफेयार्सनि इउटिउब चेनेलफोर दङ, हिन्दीनि, इंलिसनि, दैलि मोनगोन आरोखि सानफ्रामबो। नाथाय बेफोरनि गेजेराव बिथांमोनहा माखासेखौ मा खालामो, खालि कारेन्ट एफेयार्स होननानै गावसोरनि भिडिअनि सायावल' हगारनाय जायो। बिनिफ्राय सिलेक्सन खालामनांगौ जायो। सिलेक्सन खालामनांगौ जायोब्ला बिथांमोननि भिडिअनिफ्राय मोनफ्रोमबो भिडिअआव मोनसे मोननै बिदि कमन जायो। मोनसे मोननैयाल' एग्जामाव फैथाव जायो माखासेया, बाखिया फिसा जोबोद फिसा बारा गोनां जाया। दा बिथांमोननिफ्राय साबख' नोंथांमोननो होनो आखायाव लानाय जादों आरो आं गोबां नायो, बेनि सायावबो नोंथांमोनहा मोनगोन। नाथाय खेबसेनो जानुवारिनिफ्राय जुनसिम कारेन्ट एफेयार्स होनांगौबा बे जोबोद गोलाव जागोन आरो भिडिअ खालामनायाव एसे उसुबिदा जागोन। ओंखायनो पार्ट ससेल' हगारनाय जायो। ओंखायनो नोंथांनि बेखौ आं खेबसेयैनो होनो हानाय नङा, बेखौ निमाहा बिबाय। खेबसेनो जानुवारि टु जुन बेखौ 6 मान्थनि गेजेराव आं होजोबनो हानाय नङा। नाथाय ससे होनाय जागोन आरो बेखौ होगासिनोखा। नोंथाङा नेनानै था, नोंथाङा नायबाय थाबानो जागोन आरोखि। बेनिफ्राय दङ सुदेम रानि ब्रह्म होनदों, आदा SSLCनि 5 इयार्सनि कुइसन्सफोरनि भिडिअ खालाम गासैबो साबजेक्टआ सायाव। दा बेयाव कुइसन सोंनाया थिगैनो दंमोन, नाथाय आं बेखौ एसे डाउट जादों। नोंथांनि सोंनायखौ जुदि नोंथाङा नायफिनदोंब्ला आंनि सानडे कमेन्ट्स बक्सखौ, बाहाय नोंथाङा कमेन्ट्सआव फोरमायहरफिन जे SSLCनि कुइसन्सफोरनि भिडिअ खालामनायाव गासैबो साबजेक्टनि कुइसन्सखौ नांगौ ना कुइसननि एन्सार नांगौ। बेयाव आं खनसे डाउट जादों नोंथांनि कमेन्ट्सआव। जुदि नोंथाङा कुइसन बिदोंबा कुइसनखौ आं हरनो हागोन, नाथाय SSLCनि गासैबो साबजेक्टनि एन्सारफोरखौ हरजोबनांगौब्ला बियो आंनि थाखाय गोरलै जानाय नङा आरो भिडिअआव बेखौ हाजोबनाय नङा। नाथाय कुइसन बुथुमनानै हरनो थिनदोंब्ला नोंथाङा, माने कुइसन बेंक हरनो थिनदोंबा बे इजि, बेखौ आं हरनो हागोन। नाथाय कुइसन्सफोरनि एन्सार हरजोबनांगौआ बियो भिडिअआव जाथावना नङा होननानै आं सानदों। आं हाजासे जुदि गोनांथि जाथारदोंबा ट्राइ खालामगोन। अब्लाबो दा बेनिखायनो नोंथांनियाव बे कुइसननि सायाव नोंथाङा कमेन्ट्स बक्सआव फोरमायहरफिनब्ला गाहाम जागौ। बेनिफ्राय लास्टआव आंनि कमेन्ट्स, नोंथांमोननि सायाव जेसेबांनाखि कमेन्ट्स दा रिभिउ खालामफिननाय जादों, नोंथांमोना जानो हागौ बुजिबाय। आरो जायफोर नोंथांमोननिया कमेन्ट्सआ गाखोआखै बिथांमोना गाज्रि मोननो नाङा। उननि समावहाय ट्राइ खालामनाय जागोन आरो हाजासे आं रिप्लाइखौ हरफिनखायो। नाथाय नैबेयाव आंनि कमेन्ट्सआ जाहैबाय बेनो, नोंथांमोना जोबथारनायाव नैबे भिडिअखौ नायब्लानो जाबाय। बियो जोबोद गोनांथार। आं आंनि लाबनि थाखायल' होनाखै, नोंथांमोननि बयनिबो थाखाय बियो सांग्रांथि। बे साइबार क्राइम, जों इन्टारनेटआव बायदिसिना सार्च खालामफ्लांनायनि गेजेराव जोंनाव माबा मोनसे सार्च खालामबा जोंहा दाय जानो हागौ। दा बेनि थाखाय साइबार क्राइमनि थाखाय जोंनिया सार्भारनिफ्रायनो माखासे गाइडलाइन्स होनाय दंखायो। बे गाइडलाइन्सफोरखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन। नैबे भिडिअआव दङ, बे भिडिअखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होदों, नोंथांमोना बेयाव हाबनानै नायब्लानो नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनाय लोगो लोगो मिथिगोन मा सार्च खालामनो नाङा। आं बिनि सोमोन्दै सिगाङावबो भिडिअ खालामखांबाय, नाथाय नायगिरिफ्राबो बाद हो, आं बेबायदिखौ अनेक नायबाय, आं बेबायदिखौ अनेक खालामबाय, नाथाय जेबोआनो जाया। बे ओरैनो बाहानासो। बे भिडिअआ बायदिसिना कमेन्ट्स हरनानै दंगासिनो दङ। जायफोर बिथांमोना बेबायदि कमेन्ट्स हरदों आंनि बै भिडिअनि सायाव, अब्ला नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायबानो नुनो मोनगोन बेसेबां गाइडलाइन्स दङ। आरो बे गाइडलाइन्सखौ फल' खालामनानै आं बै भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। इउटुब बा गुगोलानो जा, इउटुबानो जा, गुबुन वेबसाइटआनो जा, जेरावखि जाया मानो जुदि सार्च खालामोब्ला गुगोला बेखौ नुजोबगोन। इउटुबाव नायबाबो गुगोला नुयो, गुबुन वेबसाइट इउसि ब्राउजाराव नायबाबो गुगोला नुयो, गुगोलाव नायबाबो गुगोला नुयो, गासिबो नुजोबगोन। ओमफ्राय क्राइमाव गोलैगोन। क्राइमाव जुदि गोलैगोन, अब्ला लोगो लोगो नोंथांनि एकाउन्टआ फासियाव गोलैगोन। ओंखायनो नोंथांमोना बेखौ नायनायनि गोनांथि दङ। अब्ला जोबथारनायाव खावलायनाय थाबाय लोगोफोर, नोंथांमोननि जायफोर बिथांमोना दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सखौ नायबाय, बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। भिडिअआ गोलाव जाबाय, गोलाव जाखायो सानडे कमेन्ट्स बक्सआव। खालामफेराखै, गोबावनि उनाव खनसे खालामनाय सानडे कमेन्ट्स बक्स, बिनि थाखायनो नोंथांमोना गोबाव जानांबाय। जायफोर बिथांमोना रिप्लाइ मोनबाय, बुजिनो हाबाय, बिनि थाखायनो। आरो जायफोर बिथांमोना कमेन्ट्स खालामगासिनो थागलांगोन, बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनैनि थाखाय एसेनोसै।